दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर आं दा माने आं बे जायगायाव थालिया माने आं जितु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना जोंनि अरुणाचलसो गोलैखायो आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एक्सप्लेन हमनो हाखाबाय जानांगौ आरो दायो ससियेल मिडियायाव गोसारबाय थानाय सानु खेमफ्राइ सिस्टारनि जा भाइरेल भिडिअ बे भिडिअखौ लानानै सिस्टारा माखासे बाथ्रा बुंबावदों आरो बिथाङा गाव दुखुजों रायजोफोरा लुबैनाय बायदिनो जागोन होननानै बुंदों। लोगोसे बिथाङा दा जेराव दङ बे जायगानिफ्राय थांगोन होननानै बुंदों। थ' बिथाङा मा बुंदों नोंथांमोना नायनानै लाग्रोदो नैबे मोनसे भिडिअखौ। आंनि भिडिअ नायगिरि बिथां रायजो राजा नोंथांमोन जायफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै नायग्रा बिथांमोना जायफोरा दुखु मोनदों बिसोरनिसिम गेजेरावनो आङो बयखौबो गोरना गंख्लायनानै निमाहा बिग्रोयो आरो जिथुखि दा भाइरेल जाबाय थादों आरो बेनि सायाव आंबो फंनैसो गोरा बाथ्रा राव बाहायनाय जाहोना आङो रावखौबो गासैखौबो बाहायनो होननानै बाहायाखै साफा सानै मानसिफोरनि थाखाय आङो फंनैसो बाथ्राखौ गोरा बुंनो गोनां जादोंमोन आरोना जिथु भिडिअखौ भाइरेल खालामदों बे भिडिअआ लिकआ मबेनिफ्राय जादों आंबो बे भिडिअखौ दङ होननानै आंबो मिथियामोन नाथाय सैथो जे बेफोरबायदि सानसे समाव जालांदोंमोन आरो जानानै बे बाथ्राया जोबलांबायमोनबो होमबाबो आंहा गिनाय मोनसे दंबाय थाखायोमोन आरोना सासे नङा सासेनावथ' बे भिडिअआ थाथारगोन सानसे समबाबो बे बुस्थुआ बेरखांखागोन होननानै आं साननाय दंखायोमोन आरोना ओंखायनो आं सानफ्रामबो एनिटाइम गिनाय भाब दंबाय थाखायोमोन आंनाव होमबाबो आं दिनै दा बयबो रायजो राजाया नुबाय जेथिया माने जिथुखि नोंथांमोना हायोब्ला अननानै खनसेखौ निमाहा होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय आरो बबेबा डिस्ट्रिक्टखौ बदनाम खालामनाय एबा बबेबा डिस्ट्रिक्टखौ फाननाय आं दिनैसिम बेबायदि मोनसेबो डिस्ट्रिक्टखौ बेफोरबायदि गाज्रि रावबो बाहायफेराखै आरो आं जेराव दङ बेयाव आं एसेबां गाज्रि माबाबो देखायाखै दा आं बे जायगानिफ्रायबो आं गैलिया आरोना लोगोफोर आं दा माने आं बे जायगायाव थालिया माने आं जितु जेराव जायगायाव दखान होयो बेबो जोंनि आसाम गोलैया आरोना जोंनि अरुणाचलसो गोलैखायो आरो नोंथांमोना आं थाब्ला जुदि नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ गुबुंले जायोबा बा हारिया गुबुंले जायोब्ला नोंथांमोना जि सानदों बेनो जागोन। आं जेराव थायो जुदि गाज्रि थासारि सोमजियोब्ला इयुन जोलैया गाज्रि जालाङोब्ला आङो नोंथांमोननि लुगैनाय बायदिनो खालामनोसै आरो आंनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना दुखु मोनदोंब्ला आं बयनिसिमबो निमाहा बिनाय लाग्रोबाय लोगोफोर जाहाथे रावबो उनाव बेबायदि जानाङा माने बयबो खालामनो होननानै खालामा आरोना गासिबो जाथायखौ माब्लाबा मिथिस'यैयावबो जाफ्लांलायलाङो आरो आं गावनि गोरोन्थिखौ आं एक्सेप्ट खालामनानै लाबाय गनायनानै लाबाय आरो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअखौ पाब्लिक खालामबाय थानो नांलिया माने उन्दै उन्दै गथ'फोरबो नायोथ' माने जोंनिफ्रायथ' जोङो आपल'ड खालामनो होननानै खालामाखैमोन माखासे दावराव दावसि समावहाय बेखौ लोगोजों लोगो शेयार खालामनाय जादोंमोन आरो सोरबा गासैबो लोगोआथ' असे थार नङा बे समाव माने मोनसे नङा मोनसे बाथ्रायाव नांलाय खमलाय जाबानो लोगोजों लोगो बेफोरबायदि बदनाम खालामलायनायाव थाखायो गावनि असेखौनो जों फोथायनो हायाबा जों मालाय लोगोखौलाय बोरैथो फोथायनो लोगो बेखायनो आं बयबो रायजो राजानिसिम आङो निमाहा बिबाय आरो जाहाथे आं उनाव भिडिअ बानाया आं आरो बे टपिकनि सायाव आं भिडिअ लाबोलिया आं नोंथांमोना जि बुङो आं बेखौनो आं सैज्यनो हानाय जाहाथे इसोर आंनो बोलो होयो दायखौ मावबाय जेथिया सैज्यनोबो हानांगोन माबाफोर दुखु मोनदोंब्ला आङो बयनिसिमबो निमाहा बिबाय लोगोफोर।